Hai friends, आं दिनै नोंसोरनो अद्भुत मानसि देखायगोन सासे। बे मानसिनि नाम थ'द' अब्लालाय अद्भुत मानसिखौ नायनो थांसै। नै बेहायनो दं अद्भुत मानसिया। वैद साला। दे आरो मा स्टाइल होदो। वाह माथो बिराद अद्भुत माथो मानसियालाय। वैद साला। बेफोरो बिराद प्रेक्टिसनि गेजेरजों जायो आरोना। बावलाय बिराद खात्रा मानसियानो अद्भुतसोखा। नायलांदो अब्लालाय। फंबायनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा रबिट बसुमतारी। ओमफ्राय नोंनाबा बेफोरखौ बारनायाव खस्थ' मोना नामा नोङो? खस्थ' मोननाया मोनो अब्लाबो नाजाबा हायो बेखायनो बारो। दा ओमफ्राय नों सोलोंनायाव माबायदि सोलोंनाय? एसेबो खस्थ' मोनगोन ना मोनाखै नोङो सोलोंनायाव? सोलोंनाया आंखौ जोबोद खस्थ'जों सोलोंदों। दा होमबालाय लोगोफोर बिदिनो आंनि भिडिअ नायनो थाखाय साबस्क्राइब खालामदो। बिदिनो आंनाव अद्भुत मानसि नुबाय थागोन आरो बिराद नै बेफोरो आरो अद्भुत मानसि दं बिदिनो इसोरबो हायो बिराद खात्रा गोजा। लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। जुदि मोजां नुदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामदो आरो एसेनोसै।